खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 मार्च बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। गावनि गोहो बोलोनि गेजेरजों आवगायलांनो हागोन, थांखिसिम सहैनो हागोन। बृष राशि। गासै दुखुफोरा साग्लोबनो हागौ, सानबोलावरिनि बान्दोआव गोग्लैगोन। मिथुन राशि। नोंथाङा बयजोंबो मान होजागोन, समाजनि हाबा मावनायाव जाफुंसारनो हागोन। कर्क राशि। दावबायनांगौ गैयाब्लाबो दावबायनो गोनां जानो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो मोननाय नङा। सिंह राशि। साना रंजा बाजानि गेजेरजों बारलांगोन, गावनि आंगोफोरजों सम बारहोनो हागोन। कन्या राशि। थाखानाय रांखावरिखौ फेहेरना लानो हागोन, रांखावरि आरजिनो मोजां सान। तुला राशि। फिसा गोरोन्थिनि थाखाय लाजि फोनांजानो हागौ, बायजोआव ओंखारनो हायै बादि जागोन। वृश्चिक राशि। दुखु दाहानि गेजेरजों सम बारहोनो गोनां जानो हागौ, गोसोआ उदां जानाय नङा। धनु राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोजोन सान। मकर राशि। गोसोनि साननाय हनाया जाफुंसारगोन, गोसोखौ जोबोरैनो खुसि मोनगोन। कुम्भ राशि। नोंथाङा जेंनानिफ्राय बारग'नो हानाय नङा, जेथो गोनां सान जागोन। मीन राशि। सुथुरखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ मोजां मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।